kingdom of God is the very soon दा इसोरनि रायजोआ दिनै खाथि जाबाय बेनिखायनो नोंसोरो गाव गावनि पापफोरनिफ्राय नोंसोरो दिनै गोसो फाफिन बे इसोरनि रायजोआ खाथिसै होननायनि दिनै बाथ्राया बेयो मोननै रोखोमनि लोगोफोर नों जुदि दानो हरखाब माबा मोनसे एक्सिडेन्ट जानानै गोब्राब लोमजानायफोर जानानै गोब्राब बेफोरबायदि बेमाराव गोग्लैनानै नों जुदि दानो जुदि दिनै थैनानै थाङोब्ला नोंनि थाखाय गोसो सोलायाब्ला नों दिनै नरक रायजोआव थांगोन आरो नोङो गोसो सोलायनानै जुदि नोङो थैदोंब्ला नोंनि जिउआ सोरगोनि दिनै फारसे दिनै थांगोन बेनिखायनो इसोरनि रायजोआ जोबोद दिनै खाथि जाबाय होननाया मोननै बिषयखौ लानानै होननाय जादों जों हरखाब जुदि जों गोसो सोलाया मानिनो थैनानै जुदि थाङोब्ला बेयो जोंनि थाखाय जिसु ख्रिस्ट'आ फैबाय आरो बे जिसु ख्रिस्ट'आ गावनि आरफफोरखौ लानानै बेयो जोमैनि रदाव पेम्फानि सोदोबजों हाजार हाजार दिनै दुतफोरजों बेयो दिनै फैगासिनो दङ फैफिनगोन प्रभु जिसुआ आरफनि हानजा लानानै बिसार खालामगोन फैनानै जोंखौ बिसार खालामगोन फैनानै जोंखौ बिसारनि दिना खाथि जाबाय बिसारनि दिना खाथि जाबाय बेयो दा बेयो सारि जानायाव आयथा सिख्ला मरियमनि गोरबोआवहाय बेयो आखायाव दिनै फाहामजानानै गन्द्रायाव बेयो सारि जादोंमोन गुरै दिनै नम्र महरै नाथाय बे जिसु ख्रिस्ट'आ बेयो दिनै जोंखौ बिसार खालामनो थाखायसो बेयो दिनै तुरवालखौ दिनै लानानै गावनि बासाय जानाय बिसाफोरखौल' सिखाव बायदि बेयो दिनै लानानै थांगोन जायफ्रा दिनै थाम थिम जायाखै बेयो दिनै माब्लाबाबो दिनै मिन्थिनाय नङा बेयो जोंखौ बिसार खालामगोन साफ्रोमबो मानसिफ्रा सानसे थैगोन आरो इसोरनि बिसारावहाय बेबायदि गसंनांगोन होननानै बुंदों साफ्रोमबो मानसिफ्रा जोङो दिनै थैगोन होननानै बुंदों आरो खेबसेल' बेबायदिनो सारि जानाया बेयो खेबनै थैगोननो लोगोफोर जायहा बिमानि गोरबोआव खेबसेल' दिनै सारि जादों बेयो खेबनै थैगोननो लोगोफोर बिमानि बेयो मोदोमावबो खेबसे थैगोन आरो जिउआवबो थैगोन खेबसेल' सारि जानाया बेयो खेबनै थैगोन आरो खननै सारि जानाया बेयो खेबसेल' थैगोन दा बेयो बिमानि गोरबोआवबो सारि जाबाय आरो जिसु ख्रिस्ट'जोंबो निक'डिमासखौ जेरै जिसु ख्रिस्ट'आ बुंनाय बायदि नोङो पापनिफ्राय नोङो सारि जाफिनोब्ला नोङो खेबनै सारि जायोब्ला नों खेबसे मोदोमावल' गोथै हाखराव नोङो दिनै फबजागोन नोङो आरोबाव खननैयाव नोङो दिनै थैबावनाय नङा बाइबेला दिनै बेखौनो बुंदों जायहा आंखौ फोथायनानै थैनानै थाङो बियो माब्लाबाबो बियो दिनै थैथारनाय नङा बियो दिनै गोथाङै दिनै थागोन बे बाथ्राखौ मार्था आरो मरियममोना बुजिनो हायाखैमोन जिसु जोंनि फंबायखौ फबनानै सानब्रै हरब्रै जाबाय फबनानै सानब्रै हरब्रै जाबाय बिनि मोदोमा दिनै सेवबाय
नाथाय जिसु ख्रिस्टनि दिनै बुंनाया आंखौ फोथायनानै जाया दिनै थैनानै थाङो बियो दिनै गोथाङै थागोन मोदोमाव बियो दिनै थैनानै थांनो हागौ बिनि मोदोम सोहुआ बेबायदि सेवनानै थांनो हागौ नाथाय बिनि जिउ आत्माया माब्लाबाबो थैनाय नङा इसोरजों दिनै लोगोआव थागोन बिनिखायनो सोरगो रायजोआ जोबोद दिनै खाथि जाबाय बेनिखायनो नोंसोरो गाव गावनि पापफोरनिफ्राय नोंसोरो दिनै गोसो फाफिन होननानै बुंदों नोंसोरो दिनै गाव गावनिफ्राय बेबायदि गोसो फाफिन होननानै बुंदों आरो जोङो माथाइनि लिरनाय ब्रै बालाबनि जिस्नि सारियाव जों जेब्ला फरायगोन जों बावहायबो इसोरनि बाथ्राखौ जोङो मोननो हागोन बे समनिफ्रायनो जिसुआ गाहाम रादाबखौ बेबायदि खोथा बायजेनदों गोसो फाफिनदो गाव गावनि पापनिफ्राय गिदिंफिनदो मानोना सोरगोनि रायजोआ खाथि जाबाय दहाय जे जाय व्यक्तिया बेबायदि बुंदोंमोन आरो नैबावहाय जिसु ख्रिस्टआबो जेब्ला गावनि इसोरनि खामानिखौ गालिलाव जेब्ला मावजेनदोंमोन जिसु ख्रिस्टआ बे समनिफ्राय जिसुआ गाहाम रादाबखौ बेबायदि खोथा बायजेनदों गोसो फाफिनदो गाव गावनि पापनिफ्राय गिदिंफिनदो मानोना सोरगोनि रायजोआ खाथि जाबाय दहायनि जे बुंनाय बाथ्रा बियो जन दा बाप्टाइज जहन दुबुगासो दहायनि जे आङो मथिनि लिरनाय तिनि अयदा दुइफोरखौ जे आङो फरायदोंमोन नाथाय दानि माथाइनि लिरनाय ब्रै बालाबनि जिस्नि सारियाव जे लिरनाय बेयो जिसु ख्रिस्टआनो गाव जेब्ला गालिलनि खना खनला सोरगिदिं थानाय जायगायाव बे जिसु ख्रिस्टआ जेब्ला प्रसाद होदोंमोन बेखौबो नोंसोरो गाव गावनि पापफोरनिफ्राय गोसो फाफिनदो मानोना सोरगो रायजोआ दिनै खाथि जाबाय सोरगो रायजोआ खाथि जाबाय बे जिसु ख्रिस्टआबो गावनो बिफा इसोरनि रायजोआ जे खाथि जाबाय बे बाथ्राखौ दिनै गालिलारिनि सिङाव दिनै थानाय बेबायदि मानसिफोरनो जिसु ख्रिस्टआ बे खोथा बायजेननायफोरखौ बे गाहाम रादाबखौ दिनै खोथादोंमोन लोगोफोर आरो जेसाया नाबिजों बुंथि जाखानाय फोथार बारियाव बेबायदि सासे मानसि गाबज्रि बायनाय राव बेबायदि खोनागोन होननानै जेसाया नाबिया बेबायदि बियो प्रफेसि होदों बियो प्रफेट होदों जोंनि गेजेराव बेबायदि सासे दिनै फोथार बारियाव बेबायदि गाबज्रिबायनाय राव बेबायदि खोनानो मोनगोन आरो बियो होनदों फोरबोनो लागै लामाखौ थामथिम खालाम बेनि थाखाय लामा सुरुखाफोरखौ फेंदो होनना बुंदों दा जोंनि बेबायदि गोसोफोरखौ बेबायदि जोंखौ थामथिम खालामनो थाखाय बे जेसायानि लिरनाय 3 बालाबनि 3 सारियाव बेबायदि लिरनाय दङ जेसाया नाबिया बे जहन बाप्तिस्मानि बाथ्रा बुंखादोंमोन मारु गोरान फोथार बारियाव सासे मानसिनि गाबज्रिनाय राव बियो होनदों फोरबोनि लागै लामाखौ थामथिम खालाम बेनि थाखाय लामा सुरुखाफोरखौ फेंदो बे फोरबोनि थाखाय लामाखौ दिनै थामथिम खालामनाया जोङो जिसु ख्रिस्ट फैयोब्ला आं दिनै थांफानो हानायफोरबायदि होननानै जोङो जिखुनु समावनो जों दिनै थैया मानो जिखुनु समावनो अलखदा जोंनियाव सौफैया मानो
आं जिसु ख्रिस्टखौ लोगो मोननो हानाय बायदि होननानै जों बिमा बिफाफोर जों गथ' गथायफोर जों दिनै उन्दै गथ'फोर जोङो दिनै बे प्रभुनि थाखाय जोंनि गोसोखौ जोङो थामथिम खालामनि आरो लामा सुरुखाफोरखौ खेंख्रा खेंख्रिफोरखौ नोंसोरो दिनै गोथों खालामदो होननानै बुंदों जाय जोंनि गोसोआ गोथार नङा जाय जोंनि गोसोआ दिनै गेबें नङा बेबायदि गोबां साननाय हनाय गाज्रि मावनाय गाज्रि गोसोफोरजों जोंनि गोसोफ्रा दिनै खालाय बे लामा सुरुखाफोरखौ दिनै फेंदो जहना बिखौनो साखि होदों जहना बिखौनो साखि होदों खेंख्रा खेंख्रिया गोथों जागोन दिया दख्लायाबो स्लिम स्लाम लामा जागोन जहना बिखौनो साखि होदों जहना बिखौनो साखि होदों खेंख्रा खेंख्रिया गोथों जागोन दिया दख्लायाबो स्लिम स्लाम लामा जागोन